दुलाराय बर' माहारि आरो दुलाराय बिटिसि रायजोनि थाखाय मोनसे मेसेज हरनो नागिरदों। हैग्रायाबो गोथाङै दङ, लाखिग्रायाबो गोथाङै दङ। अब्ला दिनै नोंथांमोना खौसेथिखौ लानानै राजनिति खालामनो सानदोंब्ला जों आरो गोथौआव थांबावगोन। सोर हैदों बिनि प्रुफबो दङ। जोंहा अफिस सेक्रेटारि क'क्राझारावनो थायो, बिथां गजेन दैमारि सार, बिथाङानो एबसुआव थाबाय थाग्रा, दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबां सेक्रिफाइस खालामबोनाय, बयजोंबो सिनायजानाय अनजाथाव मनेस्वर दैमारि सार, बिथांनि आखायाव होनायखौ जोङो मोनथिनो मोनदों। अब्ला दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा बे खोथाखौ बोरै नंखाय होनना बुंनो हायो? हाग्रामा महिलारिजों गभर्नमेन्ट सालायाब्ला दिनै बिटिसिआ धंख' जासिगोन होननानै सानमारदोंब्ला फंसेल' खोथाखौ दिनै बुं, हाजार हाजार बिटिसि रायजोआ खौसे जागोन। खावलायदों आं आबसुखौ गाज्रि मोना, दुखु मोना, नंगौ गोबां साननाय आरो डिप्रेसनाव दङ, बिटिसिआ मा जामारगोन। दिनै रायजोनि गेजेराव दुलाराय बर' माहारि आरो दुलाराय बिटिसि रायजोनि थाखाय मोनसे मेसेज हरनो नागिरदों। जोंहा ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ जे गांसे लाइजामखौ लानानै, बे लाइजामा जाहैबाय मानगोनां बिटिसिनि बारग' चिफ बिपिएफनि मुरब्बि हाग्रामा महिलारि सारा थांनाय 2020 मायथाइनि डिसेम्बर दानाव 23 डिसेम्बराव इउपिपिएल आरो बिपिएफ खौसे जानानै जों सरकार सालायनो हायो नामा, सिबा सोर जागोन बिनि खोथा बिथाङा जेबो बुङाखै, नोंसोरनो जेखौ होयो बेनो जागोन होननानै बिथाङा गांसे लाइजाम हरदों। बे लाइजामखौ लानानै दिनै गोबां बितर्कआव फैदों, गोबां दान्थे बिदान्थे फैदों, नाथाय खोथाया सैथो, बुंनायल' नङा, गासैबो लेटारा दङ, सोर हैदों बिनि प्रुफबो दङ। जोंहा अफिस सेक्रेटारि क'क्राझारावनो थायो, बिथां गजेन दैमारि सार, बिथाङानो एबसुआव थाबाय थाग्रा, दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबां सेक्रिफाइस खालामबोनाय, बयजोंबो सिनायजानाय अनजाथाव मनेस्वर दैमारि सार, बिथांनि आखायाव होनायखौ जोङो मोनथिनो मोनदों। अब्ला दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा बे खोथाखौ बोरै नंखाय होनना बुंनो हायो? नोंथांमोना सावराय, नोंथांमोना दिनै रायज्लाय, बे खोथाया नंगौ ना नङा, लाइजामा मोनदोंना मोनाखै। दिनै हैग्रायाबो गोथाङै दङ, लाखिग्रायाबो गोथाङै दङ। अब्ला दिनै नोंथांमोना खौसेथिखौ लानानै राजनिति खालामनो सानदोंब्ला जों आरो गोथौआव थांबावगोन। नोंथांमोना दिनै गमामायैनो हाग्रामा महिलारि गैयाब्ला, हाग्रामा महिलारिजों गभर्नमेन्ट सालायाब्ला दिनै बिटिसिआ धंख' जासिगोन होननानै सानमारदोंब्ला फंसेल' खोथाखौ दिनै बुं, हाजार हाजार बिटिसि रायजोआ खौसे जागोन। बुं जे हाग्रामा महिलारि नङाब्ला बिटिसिआ रैखाथि नंला। अननानै बिटिसिखौ हाग्रामा महिलारिया बासायनो थाखाय नाजादो। आरो हाग्रामा महिलारिया बै समाव जाबायदि सरकार सालायदोंमोन, जाबायदि दिनै थासारिखौ लानानै सरकारखौ सालायदोंमोन, रायजोखौ नायदोंमोन, बेबायदि नायनो हाथों होननानै बोरल' होदो। अब्लानो दिनै दुलाराय बिटिसि रायजोआ खौसे जागोन, सुथुरखौ जोङो बिटिसिनिफ्राय जोङो आउट खालामनो हागोन। खावलायदों आं आबसुखौ गाज्रि मोना, दुखु मोना, नंगौ गोबां साननाय आरो डिप्रेसनाव दङ, बिटिसिआ मा जामारगोन। नाथाय दिनै नोङो इउपिपिएलखौ बासायनो ना हारिखौ बासायनो, नों दिनै बिसिपिखौ काउन्टार होनो ना नों दिनै बे माबाखौ बर'नि सिक्सटिलखौ बासायनो, बेबायदि मोनसे हंकटजनक बिपदाव दिनै गोग्लैना दङ। बेनिखायनो खावलायदों बर' माहारि, बिटिसि रायजो, बिभिन्न जनगुस्थि बिटिसिखौ फिन बासायनो थाखाय जों बयबो हाग्रामा महिलारिखौ समर्थन खालामनांगौ होननानै आं दिनै बुंनाय जाबाय। गोजोन्थों।